नङा जों दिनै दुलाराय बर' जातिनि थाखाय मोनसे दुखु साननानै बेखौ गनायबोदों मानोना जों थांनाय समफ्राव 1998 मायथाइनिफ्राय 88 मायथाइनि दिनैनि साननिफ्राय बे बोसोरखौ मुंख्लं सान हिसाबै गनायबोदों मानोना बे सानावनो 1988 मायथाइनि दिनैनि सानावनो एनडिएफबि मुङै गिबि सुबुं बांबुरग्रा बिथाङा जिउ बाउदोंमोन बिथांखौ बिथा खालामनानै एनडिएफबि मुङाव फ्राय 2000 जिउ बाउलांबाय एसएनडिपि वेलफेयार ससाइटिनि सानखुंगुर दैमारिसाखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय बिथांमोननि मुंख्लं सानखौ पालन खालामालासिनो आरो बिनि उनावहाय एनडिएफबि गिबि दिनै बे बांबुरग्रा बिथांनिनो जिथु मुंख्लं सान बे सानखालिनो दिनै न'खरा बेहाय बांबुरग्रानि बिदा बियादैफोर बेनिफ्राय गासै न'खरफोर ज' जानानै बिथांनि मुसुखा दिनै गायसनदों बेखौ बेखेवजेनदों आसलथे बे खामानिखौ जों एनडिएफबि संगठननि वार्कारफ्रा ज' जानानै मावफुंनांगौमोन जों नाजाबाय थादों बेबायदि मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय जेरावहाय गासै रायजो राजाफ्रानो खाम्फा गायसननायनि बाथ्रा बे सानखौ गनायनाय जाफुंनो हायाखै उपयुक्त जायगा खिन्थु दिनै न'खरा मोनसे मुंख्लं गावसोरनि अरिजिन बिथायाव बांबुरग्रा बिथाङा जि जोनोम जायगा बे जोनोम जायगायावनो परियाला गोबां दुखु खस्थ' खालामनानै बे मुंख्लं खाम्फा गायसनबाय दिनै बिथांनि मुसुखा गायसनबाय दिनै बे मुसुखाखौ दिनै बेखेवजेनदों आरो बे बेखेवजेननायजों गोजोननाय मोनदों आफादनि बे एनडिएफबि जेसेबां वार्कार दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ बिबार बावनाय हाबाफारियाव बयखौबो फारि फारि बाहागो लाबाय थानो थाखाय गुरै खावलायदों मोनफैनो हानाय गासैबो एसएनडिपि आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय जों बेखायनो खावलायदों दिनै बर'फ्रा जिखिनि मोन्थाइखौ मोननो थाखाय सोमावसारबोदों थांनाय 34